बिटिआर माने एकर्डआ मोनसे वासार गनाय दंखल नारबाबो दै गनाय नङा दे बे होननानै आंहा दाय होबाय आंनि न'खौ बुफुरजोबनाया फैसा हरनानै खै खौथि हरखो बेबा दाना माने दिफेन बर'जों आरो प्रमद बर'जों टिकेट होखानायखौनो केन्सेल विधानसभा बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल दोलोआ थानाय नङा होननानै बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा बियो माब्रैहाय जानो हागौ मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ बिटिआर एकर्डआ मोनसे वासार गनाय दिक्कल होनायनि इउपिपिएलनि सुबुंफोरजों दाय जाजानानै थांनाय 2020नि इलेक्सनाव न' बुख्रेबजादों आरो फिसाजोनि लेपटप बुख्रेबजादों बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि समष्टिनि मानगोनां अशोक सिंहाल दाङरिया बा अशोक सिंहाल सारे माने ढेकियाजुलि समष्टित अर्थात सनितपुर जिल्लात एजन बर' केन्डिडेट ওলাইছিলে সেই बर' केन्डिडेटर टिकेटो माने दिया एलाउ হৈ গৈছিলে বা কনফাৰ্ম হৈ গৈছিলে তাৰ পিছত प्रमद बर' আৰু फैलाजी बरगयारीয়ে মানে ফোন কৰি পেলাই ক'লে যে তোমাক টিকেট দিয়া নহ'ল তুমি বহি থাক এনেকুৱা ফোন কৰা হৈছে অশোক সিংহাল ছাৰে মানে ইউপিপিএলক प्रमद बर' ছাৰ বা फैलाजी बरगयारी তেখেতসকলক পইচা দিছে বা ডিফেন बर' এণ্টক পইচা দিছে বোলে আমি শুনিবলৈ পাইছোঁ বা এই নিউজৰ থ্ৰুদি আমি দেখিবলৈ পাইছোঁ এই কথাটো কিমান সঁচা আৰু কিমান মিছা আমি পিছলৈকে গম পাই যাব नोंथांमोना बेजों लोगोसे सेकेन्ड इन्ट्र'आव नुनो मोन्दों आसाम बिधानसभा जानो थांगासिनो दं नङा होमबा नैबे जिथुनाखि जानो गोनां आसाम भट जानो थांगासिनो दं आसामावनो नङा होमबा नैबे भटआव जिथुनाखि इउपिपिएल दोलोआ जिर' जानो थांगासिनो दङ होननानै मिडिया पार्सननिफ्राय बिपिएफनि सासे सोद्रोमानाव सोंथि खालामदोंमोन दा बिथाङा मा फिननाय होदों नोंथांमोना निस्सय खोनानो मोनखाबाय इन्ट्र'खौनो बिथाङा फिननाय होदों जे बे बाथ्राया नंखाय मोनसे रिजनेल पार्टी रायजो राजानि अननाय मोननानै बा रायजो राजानिफ्राय भट मोननानै मोनसे थांनानै थाखानाय बा सरकार दाखानाय पार्टिया मालाबाबो जिर' जानानै थाङा बा थैनानै थाङा होनना बुंदों नांगौबा जेननाय देरहाया थागोन नंगौ बे बाथ्रा थारैनो सैथो आं बारा गोलाव बाथ्रा बुङा नोंथांमोना भिडिअखौ ए टु जेड जोबजासिम नायनानै ला जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोनहा आंनि चेनेलनि थ्रुयैनो जोबजासिम नाय आरो नोंथांमोना चेनेल भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै प्लिज मोनफा शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट हरनो माब्लाबा दामाव नोंथांमोना गोसोआव मा सानदों दा आं बेखौसो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोंहा मानगोनां सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि समष्टिनि अशोक सिंहाल सार नङा होमबा अशोक सिंहाल सारा जिथुनाखि सिगांनिफ्रायनो बोनबोगासिनो दंखायो जोंनि सनितपुर जिल्ला अर्थात ढेकियाजुलिखौ दायो जोंहा बर'नि सासे केन्डिडेट जानो थांनायाव बेवहाय माने केन्सेल खालामजाबाय नङा होमबा बेबो इउपिपिएलनिनोमोन दिनै इउपिपिएलनिनो सासे बर'आ केन्डिडेट गसंनायाव मानि खारनाव बर'खौ बेक खालामनानै दोनखो दा बिपिएफनियाबा मा जागोन बिपिएफनियाबा मा जानो थांगासिनो दङ जों बिनि अबस्थाफोरखौ उननि फारसे मिथिलांबाय थागोन जिथुनाखि जोंनो आंनि साननाय मथेब्ला बा किसुमान जोंनि सनितपुर जिल्लानि रायजो राजानि साननाय मथेब्ला जोंनो नांगौ लकेल केन्डिडेट जिथुनाखि जोंनि सनितपुरनिनो बा बर' जोंनि सनितपुरनि नङाब्लाबो जिखुनु जोंनि बर' मानसि जानांगौमोन आरोखि जोंनि सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि समष्टियाव माने सोरबा एमएलएआनो जा एमपिआनो जा जिखुनु माने जोंनि बर'नि सासे सुबुं जाथारनांगौमोन आरो मानोना अशोक सिंहाल सारा जोंनि ढेकियाजुलिनि नङा बे सासे बेलेग जायगानिसो मानसि नङा होमबा जेरै मारवाली बेफोरबायदि ओरैजाय आउटसाइडनि मानसि जेरै बुंनो थाङोबा बिथांमोननि भटार लिस्टआ 700बो गैया हाजाराथ' गैखाया हा थाथारबा 700नि एसे गोजौ थानांगौ बर'आ गैयाबाबो 70 लाखसो भट दङ भटार्स दङ बिनि अनगा जोंहा एसामिसफोर दङ एसामिसफ्रा बिदिनो 30सो दं सरि आदिबासिफ्रा 30नि गोजौआव दङ बिनि उनाव जोंहा एसामिसफोर बेफोरो माने 20नि गोजौआव दङ ओमफ्राय जिथुनाखि जोंहा दायो ढेकियाजुलि सनितपुर जिल्लायाव जाय केन्डिडेट जाना दं अशोक सिंहाल सार बिथांनि भटार लिस्टआथ' हाजारावनो थाङा मिथिबायना हाजारावनो थाङा दिनै बिथाङा बैयाव जोंनि बे 70 लाख 40 लाख 30 लाख 20 लाख नैबे भटारफोरखौ बोनगासिनो दं आरोखि लागासिनो दं दा बेखायनो जोंनि बर' सुबुं मोनोब्ला ओरैनो देरहायो जोंनि बर' सोरबा जुदि बेयाव केन्डिडेट जानो हायोब्ला जोंनि बर'फोरनिफ्राय ओरैनो देरहायो खुनु टेनसन गैया खुनु माने टेनसन खालामनांगौ दरखार गैया आरोखि उइनाराव थांखायो होननानैसो आं सानो आरोखि दा नोंथांमोन मा सानदों बेखौ नोंथांमोना रिजायनाय नायदो जोंनि सनितपुर ढेकियाजुलि समष्टियाव बर' केन्डिडेट नांगौना नाङा नोंथांमोना दाथ' टिकेट होनायनि देरहाबा थांगौबा डिक्लेयार जाखाबाय दा माने अशोक सिंहालनो जाखाबाय आरोखि बुंनो थाङोबा मिथिबायना दा अशोक सिंहालखौ फेजेननाया मोजां ना बले देरहाहोनाया मोजां बेखौ नोंथांमोना सिन्था सरसा खालामदो नोंथांमोननि बे आखायावनो थासिगोन आरो उननि फारसे जों मिथिलांबाय थासिगोन स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै शेयार खालामनायबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेल साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय गभर्नमेन्टनि बाथ्राखौ बुङै 2000
बिसनाव खावब्ला सिब्ला मोनसे बिटिआर रेकर्ड खालामबोदों होननायनि दाय जादों आंहा खावब्ला सिब्ला ओमफ्राय मोनसे बाथ्रा होनफ्रांगारदोंमोन आंनाबो खुगाया एसे बिदि बारा थांफ्राङो नालाय मालाबा मा बुंदों बिटिआर माने एकर्डआ मोनसे वासार गनाय दंखल नारबाबो दै गनाय नङा दे बे होननानै आंहा दाय होबाय आंनि न'खौ बुफ्रुजोबनाया आंबो भाग्यक्रमे गुवाहाटियाव दंफैयोमोन न'आव गैयामोन फिसाजोआ आंना बे समाव माने एकदमबारे JEE पास जागोदान माने इन्जिनियारिं फरायहैनो होननानै लेपटप लानानै माबादों बेखौ सिन्थाय बुख्रुबना फैदों फाग्लाफ्रा उन्दै गथ'फोरखौ एकदमबारे बिटिआर एकर्डनि माने उल्था बर'नि माने जातिद्रहि होननानै होबाय जों लेक्सारा मारिबाय हमना गावनो थांनानै माबाहैदों उत्तेजना खालामहैदों हा बेफोर मानसिखौ बोरै माने जों लिडार होननानै एक्सेप्ट खालामनांगौ जाखो जाय मानसिखौ प्रेसिडेन्ट खालामनायाव नै बिजय बिथाङा दं आं गाज्रि मोनजादों बै थेलामारायाव कनफारेन्स जादोंमोनलै आदा मा जादों माने क'क्राझारफोरनिया मा खालामनो नागिरदों गौतम बै माबानि मा होनो कुबसुगावनि गौतम मोसाहारि बिथांखौ प्रेसिडेन्ट बानायनो नागिरो जों आरो माने बेखौनो खालामथारनांगौलै होननानै जों प्रमदखौ सापर्ट फोरोंलायबायब्रा आंहा दाय ओरै गौतम बिथाङा दाबो मोजां मिनि आंजों गोदोनि बायदि मिनि गाग्लाबा थेवबो माने नै दाख्लै आदानाव आलासि जाफैलायनाय जादों आरो माने बेफोरबायदि मानसिया जे माने थगायहैगोन समाजखौ जे ओरैबायदि बेले बेजे खालामगोन बिदि आं सानफेराखैमोन आरो बिनि बे सैथान आखुनि थाखाय जोंनि गेजेराव बेखौ मोनसे जोङो माने नाम दोनखुमादोंमोन दै रायजोफोर गाज्रिसो मोनगोन नामा खिन्थायोब्ला बै मानसिफोरनि सभाब सरित्रखौ नायनानै जों नाम दोनो जोंना बर'फ्रा मा नाम दोनो ना बयनिख्रुइ सैथानसिन माने जुनादा मा मिथिगौ ना सियाल जों बेखौ मा नाम दोनदों मिथिबाय सियालनि सानसे सिगां जोनोम मोननाय बेक्ति होननानै जों बुङोमोन आरो ओरैबायदि थगायो आदा माने रबिराम नार्जारिनि सेराव बेफोरखौ बुंनो उसुबिदा मोनो मानो होनोबा आबसुलाइनिफ्राय फैनाय मानसि नालाय गावनि माबाखौनो फर्मार प्रेसिडेन्टखौनो बिगाब बुंथारबायलै होनजाबायनो गियो आरो खिन्थु सभाबखौ नायोबाथ' बुङाबाबो थानो हाया हनै दा मा खालामदों लेटेस्ट थगायनाय दे आं आवगायनि थगायनायखौ बुंथ'ला दा माला थगायदों मिथिबाय ना UPPLखौ केन्डिडेट गेलेगोन होननानै जोंनि दिखियाजुलि सनितपुर जिल्लानि दिखियाजुलियाव सासे फनिधर बसुमतारी होननायखौ एकदमबारे टिकेट डिक्लेयार खालामबाय सेकेन्ड फेजआवनो होदों सेकेन्ड फेजआव आरो बेसेरा बेबो आंनि फंबाय बायदियानो आं जेब्ला सनितपुर डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बियो माने एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जादों आरो आंनि बेखौ टिकेट होगोन होननानै जा माने दावखोबाय मानसियाबो एकदम गेलेनो गोसो जाबाय नंगौ सेंग्रा मानसि माने हाबा जाबाय थेवबो जोंनिख्रुइसो उन्दैसिन जस मोनसे फैबाय एकदम केम्पेन खालामबाय बियो थिगसे दाख्लै लास्ट 23 तारिख खालि माने केम्पेन ना अखानायै फुङावसो प्रमद बर'आ फन हरबाय जाहैदों नोंनि टिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय नोङो नमिनेसन होनो मोनथ'ला मानसिखौ बिदि खालामबायो मानसिया लाजिनानै दिनैसिम सुइस अफ खुनु रावजों माबा गैला मा फाव जाखो बेलाय मानसिखौ दैखांबाय नोङो मा खारननि थाखाय बिनि टिकेटखौ बोखांनाय जायो बिनिबो खुनु एक्सप्लेनेसन गैया दिनैसिम खुनु स्टेटमेन्ट गैया मा खारन बेलाय जोंथ' मिथिगौ बे मानो बै ओनसोलनि जाय BJP केन्डिडेट नोंथांमोननि बेयावबो बिराद डिस्टार्ब खालामफैयो बियो आं मिथिगौ अशक सिंगाल होनाय मारवारि मानसि बे केन्डिडेट जाखारदों जै बर'आ केन्डिडेट जाबाय बे जेनोमोन थारमाने फैसा हरनानै खै खौथि हरखो बेबा दाना माने दिफेन बर'जों आरो प्रमद बर'जों टिकेट होखानायखौनो केन्सेल हा बिदि जाबाय बे मानसिनि सभाबा हा बिनि लाइफआव प्रथमबार माने माबायाव फैदों राजनितियाव प्रथम माने स्टेपावनो बिथ्रे जाबाय बे नायलाय भिक्टिमाइज दा मानसिया दिनैसिम सुइस अफ आं माने सान्थनावनो फन खालामबाय दिनैसिम गैया न'खरनि गासिनाबो बेबायदि सुइस अफ जाजोबना दङ आरो मोनसे खालामबावबाय बेखौ बुंलांथारनोसै आं ओमफ्राय फोजोबसैबो बै नोंथांमोननि गभर्नमेन्ट कलेज क'क्राझार दा इउनिभारसिटि जाबाय बिनि सासे माबा दङमोन बिनि सासे एस'सियेट प्रफेसार जोंनि जोंहा माने रबिराम आदाया मोजां मिथिथारगौ आरो बिथांनि समावबो इडुकेसन सेक्रेटारि कमल बड'सा बिथां बै माबायाव मानास एसेम्बलि कनस्टिटुयेन्सियाव
MLA टिकेट होगोन होननानै साख्रिनिफ्राय रिजाइनेसन होबाय एस'सियेट प्रफेसार खासा 2.5 लाख मोनो 2.5 लाख मोनो दाना बेखौ साख्रिया गारहोबाय दाना थाङै थुङै माने टिकेटआ दा सोरखौ डिक्लारेखौ फैला मेन्डेलानि फैलानोसो हैलायबाय दाना हा जुदि टिकेटखौ होआमोनब्ला बे सासे एस'सियेट प्रफेसर 2.5 लाख खासा 3 लाख खाथियाव थाङो जाहैदों बे न'खरा मा जानांगौ जाखो बे जेराव आखाइ होयो बर'नि जिखिनि जातीय माबायानो पलिसियानो जाथों बा राजनितियानो बे जेराव आखाइ होयो बेयाव डिस्ट्राक्टिभ मोनसे माने परिबेस लाबोयो बे मानसिया मिथिगौ ना रायजो राजाफोरा बेखौ खनसे 12 जनल' देरहादोंमोनब्लाबो बिजेपि बायदिसिना लोगो लानानै बोसोरबा सालायनो मोनबाय बिटिसिखौ बे बोसोरबायावनो गासिबो 16टा डिपार्टमेन्टखौ फाननानै सेस डिस्ट्राक्शन रायजो राजाफ्रा जुदि नैबे दाख्लै थांनाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव जुदि उद्धार खालामफिनामोनब्ला मा अबस्था जागौमोन आं बारा लरेन्स इस्लारिखौ जोङो व्यक्तिगत मानसि हिसाबै आङो गाज्रि बुंनो हानाय नङा लरेन्स इस्लारिखौ आं गाज्रि मोना बिनि हेंथायै खोथा बुंनांगौ आङो मोना नाथाय बिथाङाबो गोसोआव दुखु दं बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै MLA गेलेनोबो गोसो गैखायामोन नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों दा केन्डिडेट जाथावथाव मानसि गैयाबो नालाय बे हिसाबै बियो गेलेनांदों दा जोंनि बे गामि ओनसोल जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था धाराया बेलेग दिनै सोरबाया जोंनि इन्टेलेक्सुवेल महलनि सोरबा सासे सानै व्यक्तिफ्रा साननो हागौ लरेन्स इस्लारिनो भट होब्लासो मोजां जागोन बेखौ साननो हागौ खिन्थु रायजो राजानि साननाया बे नङा रायजो राजाहा सोरबाया MLA MP सोरबा माबा मोनसे जानायनि सिमां गैया रायजो राजानि सिमाङा जाहैबाय आसाया जाहैबाय गावनि समस्याफोरखौ ओनसोलनि समस्याफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हागोन सोरजों थाङोब्ला समाधान खालामनो हागोन बेफोरनिसो सिन्था खालामो दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि सिन्था धारणाया जिहेतु दा BPFआनो सरकार सालायगासिनो दं बे हिसाबै BPFनि केन्डिडेटखौनो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनानै गोबांथार भटआव देरहाहोनायनि खोथा होदों थांखि लानानै दं आरो बारा गोबाव गैला बेखिनि समाव इलेक्शननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन दा बे देबोरगाव समष्टियाव गोबांथार बहर लानानै 3 नं क'क्राझार समष्टियाव गोबांथार बहर लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन बिधानसभा बिसायख'थिनि उनाव UPPL दोलोआ थानाय नङा होननानै बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा बियो माब्रैहाय जानो हागौ मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङै लेक्सार होबाय थादों बेखौ जोङो 125आ मा जिनिस बेखौ जों Eनिफ्राय Zसिम जों मिन्थिगौ 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गोहोआ बारायगोन बियो नंगौ दा जोङो नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ बेफोरनि माखासे नेम नितिफ्रा सोलायगोन फाइनान्सियेल पावार आरो पन्सायत बेफोरो सोलायगोन दा 125 एमेन्डमेन्ट जाब्लानो जे इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन होननानै बुंबाय थादों दा बेफोरो नंखाय दिनैहाय नोङो एसेम्बलि माबाखौनो नाय LACफोरखौनो नाय थांनाय 2 बोसोरनि सिगाङावनो क'क्राझार एरियायाव आगोलावहाय 3 LAC दंमोन दा 4 जाबाय 4खौ 3 बोसोरनि सिगाङावनो खालामखादों बे समावनो मालाय माबाया MLA इलेक्शना जानांगौमोन जायाखै सम जेब्ला फैबाय इलेक्शना जाबाय दा थिग बिदिनो BTC आवबो जेब्ला 125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समष्टि जागोन आरो बे 60टा समष्टिया जेब्ला नोङो 5 बोसोर कमप्लिट जागोन नेक्स्ट इलेक्शनाव बे 60टा समष्टिनि इलेक्शन जागोन बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि बेफोरबायदि थगायना 125 एमेन्डमेन्ट जाबानो BPF सरकारा बायगोन बेफोरो नङा नंखाय खोथा बेफोरखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंहा खोब मोजां बे जाखानांगौ जायोब्ला मोजां जोङो पन्सायत
पन्सायतनि राज फैगोन जोंनि BTC आवबो दा जोंहा पन्सायत जोङो गामि लेभेलखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जोंहा पन्सायत गैयिनि थाखाय जोङो BCDC खौ जोङो गभर्नरनिफ्राय एप्रुभ लानानै BPF नि दैदेनगिरिफ्रा BCDC दानानै होदों जेब्ला बे 125 एमेन्डमेन्टआ जागोन जोंनाव पन्सायतआ जागोन दा बेयो आरो फान्डिंनि खोथा दं बेफोर गासैबो सुबिदाफोर जागोन आरो जेराव पार्टिया दा गोसो जाब्लानो केन्डिडेटफ्रा देरहाखांनायनि उनाव पार्टि सोलायबाय थायो जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ सोदांजागोन अब्ला बै जायफ्रा देरहानाय केन्डिडेट बिसोरो पार्टि सोलायोब्ला बिनि डिजिगनेसना बेयो डिजल्भ जायो बे थागोन आरो बे नियमफ्रा सोरबा पार्टि सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन बियो पार्टि सोलायनाय लोगो लोगो सोरबा MCLA आ MCLA जाया थिग आसामाव बिदिनो सोरबाया कंग्रेसनिफ्राय जुदि फैनानै BJP आव जइन जाफैबा MLA आ बे MLA जाया बियो बे जायगायाव समस्थियाव गोदान इलेक्सन गेलेफिननांगौ जायो जोंनि BTC आवबो बेबायदिनो जागोन